যতন খুলুমখা তৈ সিবাই খানি খরাঙ্গ আং সামুং জমাতিয়া যে সমাজ যে জাতি সাক বাই সাক হয়তো চালাই মাইয়া সাকনি বরক বাই বরক হামজাক লাগি মাইয়া সাকনি বরক বাই বরক সুবা লাগি মাইয়া আ সমাজ বা আ জাতি হিংখে যতনি সাই তলাগো খিख्लाय जागो तलागो कलुगो तै गोबांमा पलिटिकेल रक बाय थंजागो बैनि सेलेंमा खाटेगो बैनि बररनि सेलेंमा खाटेगो आबो हायनो सिनि तिप्रा सारक बाहायनो अंगै थांखा सिनि तिप्रा सा सागनि बरक बाय बराव जों पयतो सालाय मालिया माया खाइलाय मालिया सागनि बरक बाय बरावनो जों जबालायै मानलिया आबो हाय अंगै थांखा सिनि तिप्रा साबो हायनो अब तुई हायखेनो पलिटिकेल बरक रक बाय जों थकाय जाखा हामिया खायजाखा तलाव कलुग माने तेबो तलाव खिख्लाय जाखा हाके आजरागो सिनि तिप्रासानि बुबाग्रा प्रदुत किशोर मानिक ढेफरमा ब सिनि तिप्रासारनो अमहाय नगै खायरक जागै ब सिनि तिप्रासारनो बाहायखे सुबानाय बनि वान सकमों गायसा बख्रगो इ थांखा हाके ब साइसुं तले आसु तिप्रा कतरमानो नायकलुइ सुबाय मानिया हेंखे कायसा ब संगठन स्नामखा आ संगठन न ब स्नामखा YTF होनाय ब संगठन स्नामखा YTF सिक्ला तंनाय जवान तंनाय बरनि बिसिंतै खायदै सिनि तिप्रा सारनो आं सुबासिनाय हामारि हामख्राय खायसिनाय होनाय बुबाग्रा वान सखा हाके YTF होनाय कायसा संगठन संसाखा आबो संगठन संसाखा बुबाग्रा ब साक बाय थांनो आबोनो नायकल खा आबो 2021 मे नि 3 तारिखो संगठन YTF होनाय संसाय रखा हाके ताबो बायखे 3 बছर YTF सामं तांगै दं उ 3 बছर सामं तांग थानिगो गोबांमा जारागो लुकुरावनो हामिया लामा हिम तंमानि एबा सामं हामिया साय तंमानि तंमं हामिया तंलाय तंमानि आबो तुइनि बाहायखे तिख्लायै तय फायनाय अमनो वान सगै YTF संसाखा जे जागो सुग्यानो तमा जागा सुगै देरै मानो किसा मिसा सुबागै दे मानो अमो तुइहाय वान सगै YTF बुबाग्रा स्नामखा हायखे हायखे स्नाममानि बिसिं तुइ teliamura ब्लॉग नि YTF प्रेसिडेंट मनोज देववर्मा बनि तुई दुलमानि बिसिं तुई खायगे तिनि मिलिं मालां बाजाराव बाहायनो बरक साफ सुथ्रा फाय खायफैलायखा अरनि कुसुं कसकनो बरक थुनै हरसखा तै खिबिलायखा तै बरकनि ग्रुप संगठननि बिसिं तुई चिनि तिप्रा सा जे लामा हामिया हिम तंनाय सामं हामिया सागै कलुगै तंनाय बरकनो ककसारखा सिनि तिप्रा सानो एबा समाजनो जों तेवाइसा कुसुगो तिसानानि हिंखे सिनि बुबाग्रानि नाहमु मुंनो पूर्ण खायानि बागै जतनो बसकान तेवाइसा आगक फायदि हामिया लामा सामं हामिया आबरनो खिबिगै तेवाइसा बसकान फायबिदि होनै बरक ककसारखा निरक नाय तंदि खानि खरांसिना हामबाय अच्छा सर निराव बर्तमा एसोसिएशनबो तै तमानि बागै तिनि कुथुमलाय बनो सियान मुजौ पुइलानो ताकुक चिन मिडियानो दिबर जानाय हामबाय दै खुलुमनायफोरु जों YTF जों तेलामुरा YTF ब्लक कमिटि दिनै जों थार्ड फाउंडेशन दे हायकबा YTF नि फिल्टा मासायमानि साल अबहाय दिन अबहाय सालनो 2021 कायसा बुबाग्रानि तैदुर मुंबाय युथ तिब्रा फेडारेशन खायजामानि अ आसायमानि सालनो रुक साविनो जों दिनै तेलामुरा YTF ब्लक कमिटि निंगै जों दिनै हादुपा हाथिओ कायसा सोशल अर्गानाइजेशन खायखा इनके अरो फाइमा जा फैखिया जोंनि सेंट्रल YTF नि मेम्बार बरन गोनां पिनाकेल बिनि दै दङ जोंनि 2000 नि PTIDC नि बियाम बरन गोनां साराजु दै दङ आनि याग्राओ जोंनि YTF तेलामुरा ब्लक कमिटि नि वर्किंग प्रेसिडेंट राजु जमतिया दै दङ सेक्रेटारि जोंनि सुरजित दङ
बिसम महरै दङ जतनि YTF वारियार्स एक्टिभ वारियार जों फाइमान जों फैखे दोंसिनि कुथुम लाइमानि कियाव माहाय न तिनि 3 तारिख मे 3 तारिख मे उनो सिनि YTF रंनि आसाइमानि साल तिनि बै फिल्टाम साल अबनो रुक सावै जों सारा तिरफ्रावनो तिनि कायसा पालायजाक दङ आमा हायके सिनि तेलामुरा ब्लक नि बिसिङाव जों तिनि पालायखा ताम हाले जों कतरखे पालायमाल याफनो इलेक्शन पार्पस कोड अफ कन्डाक्ट चलि थमन बागै जों चिकन साखलाय तिनि मिलिं मालां बाजार ते हदाय बाजाराव जों बाजार साफाय खालाय दङ गे आं जत सिनि YTF तिरफ्रा हास्तेन नाय दङ कयनों सुगु फायदि जों ताबु सिनि दफा सिनि 19 दफा न सिसारिनानि बासारिनानि बागै जत पालके याबरि सेलायनो गोबां सिनि तिरफ्रा साराव हामिया लामाव जारा कुबुलि दंनाय रक जारा नेसाग्रस्त खाय दंनाय रक बरनो कयनों नारबु नरक फायदि दफानि बागै जों सामुं दांलायनाय सिनि तिरफ्रा साराव गोबां बर बावबो दङ हापुं हाथाय दुर्गम एरियाबो दङ मासेया मानैया बरनो जों सुबालायनाय जे जागा सिनि दैग्रै जों आ जागा दैनि बागै जों सुबालायनाय बरनो हेल्प खालायनाय जे जागा सिनि बर मासेया मानैया दङ आरो जों सुबालायनाय जत पाल खायै आं कयनों सुङो नरक जत फायदि सिनि दफानि बागै जों सामुं खालायनाय सिनि साइमन नरक सिनि जे यंग जेनेरेशन एकदम युथ जेखुनु दफानि जबाव खालायनो निगेंके पुलिस सिगां youth नौकरी सामुदाना नरक साइमन youth हंखाय बैक ऑफ द नेशन सिनि youth हंखाय जातिनि बेरुदन दं जब आवन बागै आं कयनों सुङो जत तिरफ्रा हास्तिनि सिनि हागोनां youth रंनो जारा हामिया नायखिबा हामिया सिद्रा नेसाग्रस्त दंनाय रक नरक बेबा याकारबि गाहाम लामाव फायदि दफानि बागै बाहायके कुजुगति साइमानाय बनि बागै पालके जों स्टेप नालायनाय अच्छा सर मिजोराम रगो YMA हनै तंगु बरक तले गोबांमा जे नासा खाय तंनाय बहायरनो एक्शन रंगु निरनि YTF बदे अमहायके सिन तिफ्रागो तले गोबांमा न अमहाय नासा खायने बाक्सा ड्राग्स नानाय तंगु बाक्सा ग्रुप के सग नङै वालाय सुगलाय नाय तंगु बाक्सा बा जुवा थंगो अमहाय रगनि तैगि निरक बुसु जरा तै एक्शन लागै तं ना एक्चुअली जोंनो जे जों 2021 ini hai salo bubagra sungno sonamka youtuber federation ni obogono sini naharmo jara sini do phawo sini jatio jara klubi tongnai jara hamya nesabai klubi tongnai borno sung sisarene ni bagai sung saimano sini YTF khajamani yagulo krung tirparni hasteo tui krui je jaga schoolo kaham rung no krui ajabo haiga go bubagra ni dagi mumbai even boron ganang sini sarone ni dagi mumbai जों आजागा तै डिस्ट्रिब्यूशन खालायो जे जागा लामा हामिया आजागा जों सुबाव जे जागा बरक हामियांगै दंखा बा एक्सिडेन्टै दंखा आरो जों साइमन गोबां सिनि YTF रक आरो सुबाव दं आबो हायनो आं सानामो जोङो सिन जे तिरफ्रा हास्तिवो जे टं टनाय सिनि रांसांनि 19 दखनि ताकुति जोङो अ जरा ब्लाइन केसे नरक हामिया सिद्राव जागा खुलुबि दंनाय नरक जरा दंखु फायदि जों समान पालके सामु थांनायनै सिनि बुबाग्रानि बिसिंतै सिनि बरन गोनां YTF प्रेसिडेन्ट रुनेल सानि बिसिंतै जारा हामिया लामाव थां दंनाय रक नरक गाहाम लामाव फायदि दाबो जरा दंखु जों बाहायके दखानाव तिसानाय बाहायके दखानाव थांनाय अबसे सिनि नाहारमो